बोडोलैंड के विकास के लिए केंद्र सरकार ने 1500 करोड़ रुपए का विशेष पैकेज दिया है। असम सरकार ने भी स्पेशल डेवलपमेंट पैकेज दिया है। जोंनि बीटीसीनि माखासे बाजेट सिजनाव बेसेबां कोटी रांफोरा इयारलि बेसिसआव सेंक्सन जादोंमोन आरो बैफोर कोटी रांफोरा बेसेबां खामानियाव बाहाय जादोंमोन लोगोसे बेसेबां कोटी राङा रिफान्ड गिदिंनानै थांफिनदोंमोन दा इयारलि बेसिसआव नोंथांमोननो आङो सर्टलि माने फोरमायनो सानदों लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ डिसकास खालामनो थाखाय नोंथांमोनजों आं नैबे भिडिअनि गेजेरजों नुजाथिफैनाय जाबाय। फार्स्ट अफ अल गोरोन्थि जायोबा नोंथांमोना कारेक्सन खालामनानै हरबानो जाबाय जे 2020 आरो 21 बे बाजेट सेसनाव BTR आव मोनब्रै डिस्ट्रिक्ट एरियाखौ लानानै डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय 1800 करोड़ रांखौ माने सेंक्सन खालामनाय जादोंमोन आरो बेवहाय स्पेशली बे 2020 आरो 21 बाजेट सिजनाव मेजरलि जोङो एडुकेशन डिपार्टमेन्ट हेल्थ डिपार्टमेन्ट आरो एग्रिकालचार डिपार्टमेन्टखौ जोङो मेजरलि मेनसन खालामना दोननायखौ जों नुनो मोनदों लोगोसे गोबां डिपार्टमेन्ट्सफोर दङ डेभेलपमेन्टनि लिस्टआव जों नुनो मोनो। बाजेट सिजन 2022 2023 2024 आरो 2025 मायथाइनि जा बाजेट सिजन बेवहाय जोङो प्रेजेन्ट खालामनायखौ नुनो मोनो टटेलि 2200 करोड़ रुपिसखौ। बे बाजेटनि गेजेराव मोनसे मिशनखौ मेनसन खालामना दोननायखौ जों नुनो मोनदों। बे मिशनानो जाहैबाय मा वाइब्रेंट BTR मिशन 2024 to 2025। बे मिशननि गुबै थांखिया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन पीसफुल स्मार्ट आरो ग्रीन बड'लेण्ड खालामनाय। दा गुबै बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि BTC नि जायफोर बाजेट लोगोसे BTC नि जायफोर स्पेशल पेकेजफोर बैफोर बाजेट आरो बैफोर स्पेशल पेकेजनि रांफोरजों जोंनि BTC ओनसोलखौ सानफा एफा जोङो ग्रोथ हाइलाइट डिसिप्लिन क्लीन खालामनाय माखासे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थानो हायो। लोगोसे मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय मा जायफोर जोंनि BTC नि स्पेशल पेकेज बा बाजेटफोर बैफोरनि गेजेरजोंनो जोंनि BTC ओनसोलनिफ्राय जेसेबांखिनि जोंनि बर' फिसाफोरनि बर' गामिफोर दङ बैफोर एरियाफोरखौबो जोङो लासैनो माने डेभेलपमेन्टनि लामायाव लाबोनो हायो जुदि थारैनो बै माखासे पलिटिकेल लिडारफोरा गोसो होनानै जुदि खामानि मावोब्ला। नाथाय खामानिखौ मावा जे बेसो जादों गुबै प्रब्लेमा। थोंजों मोनसे खोथाया जाहैबाय मा नों जाबो लोगोसे नों मावबो 100% नांगौबा नोंसोरो 10 निफ्राय 15-20% लागै नांगौबा जा बाकी 80% खौ जुदि खामानि मावोब्ला गाबोन नायनाय माबायदि लामा फारसे फैगोन जोंनि BTC ओनसोलजों लोगोसे आउट अफ BTC थानाय जोंनि जेसेबांखिनि हारिनि गामिफोर दङ। नंगौना रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि पलिटिकेल लिडार दं जायफोर पलिटिकेल लिडारफोरा जास्ट फर जोंनि BTC नि माखासे पेकेजफोरखौ नुहरनानै बिथांमोना लुप जानानै पलिटिकेल केरियाराव जायखि जाया जेरैखि जाया माने पलिटिकेल प्लेटफर्मनि लामाखौ बिथांमोना स्टेन्ड खालामगनो हानाय माखासे बेफोरबायदिबो लिडार दङ। नाथाय बेफोरबायदि लिडारजों जोंनि हारिया बुहुमाव जेसेबां दिन थांनानै थाबाय थागोन बेफोरबायदिनो नोरजियानिफ्राय नोरजिया जालांबाय थागोन। नाथाय बैफोर लिडारफोरा सानफानिफ्राय एफा बांसिननिफ्राय बांसिन गावबागावनि पार्सनेल लाइफआव बिथांमोना सानफ्रोमबो माने ग्रोथ जालांबाय थागोन। मानो जागोन होनना बुङोब्ला बिथांमोना थारमाने जोंनि गासै रायजो राजानि बेसेनखौ माने सोबख'नानै जानायाव जोबोद एक्सपार्ट। स' फैबाय थानाय समाव बेफोरबायदि जोलैनि लिडार्सफोरखौ जोंनि हारिनि गेजेराव जोङो सुबिदा आरो चान्स होनाङा रायजो राजा नोंथांमोन। BTC आव एसेबां कोटी रां बाजेट सेंक्सन जालांबाय नाथाय दिनैनि स्टेजावबो जायफोर NDB ब्रादार्सफोरनि न'खरफोरा मोननांगौ जाखिनि मोनथायफोर रिहेबिलिटेशन दिनैनि स्टेजावबो मोनफुंजोबाखै। अब्ला साननानै नाय दिनै पलिटिक्सखौ सोरजों खालामदों जोंनि हारिनि बै माखासे लिडार्सफोरा जोंनि हारिनि गेजेराव जों गावजों गावनि गेजेराव पलिटिक्स खालामनो थाखायसो बिसोरो दिनै पलिटिक्स फिल्डआव फैबाय नामा? बिसोरबो मोनसे समाव जोंनि गासै बर' हारिनि सिमांखौ लानानैनो बाथ्रा बुंबोनाय साफा लिडारमोन। नाथाय बिथांमोना
दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव फैनानै बैफोर माखासे हारिनि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ बावगारबाय नामा दिनै बिथांमोना पलिटिकेल फिल्डआव फैनानै पलिटिकेलि है आमखाया BPFनि है आमखाया BJPनि है आमखाया कंग्रेसनि बियो UPPL सरकार थानायाव जेबो माल मुवा बेसाद जेबो स्किम मोना बुंनाय बायदिसिना बाथ्रा थारैनो बेफोरबायदि लिडारा दिनैनि स्टेजाव एक्चुअली लाजिनांगौ पलिटिकेल बिथिंनि बेलायाव दिनैनि बे जोंनि BTC ओनसोलाव स्पेशली BTC एरियानि बाथ्राखौ लानानै जों जुदि दिनैनि बे स्टेजाव बाथ्रा बुंनो थाङोब्ला जिहेतु पलिटिकेलनि बाथ्रा पलिटिकेल लिडारखौ जोंनो नांगौ नाथाय सोरबायदि पलिटिकेल लिडारखौ दिनैनि बे स्टेजाव BTC एरियायाव बा जोंनि बर' हारिनि गेजेराव नांगौ BTC आव मेजरलि UPPL आरो BPF दा BPF होननानै बुङोब्ला मानगोनां हाग्रामा महिलारी सार लोगोसे बेराफारसेथिं UPPL होननानै बुङोब्ला जोंहा मानगोनां प्रमद बर' सार दा मानगोनां प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारी सार बिथांमोन सानैनि गेजेराव जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफ्रा सोर सासे लिडारनि दैदेननायखौ एसेब्लाबो साबसिन नुयो बेखौसो सापर्ट खालामनांगौ रायजो राजा नोंथांमोन जायनि दैदेननायाव जोंहा एसेब्लाबो मोजांखौ जों नुहुरो बेबायदि लिडारखौसो जोङो सापर्ट खालामनांगौ दा बाजाराव जोङो माबा मोनसे जिराद मुवा बेसादफोरखौ जों जुदि लायनो थाङोब्ला जोङो गिबियाव जों नायग्रोयो नायनानै जोङो मोजां नंगौना नङा जों बेखौ चेक खालामबावो बेनिफ्रायसो जोङो बे मुवा बेसादखौ जोङो बाजारनिफ्राय लानानै फैनाय जायो थिग बेफोरबायदिनो पलिटिकेल केरियाराव दिनैनि बे स्टेजाव सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा जे मानगोनां हाग्रामा महिलारी सार आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोन सानैनि गेजेराव सोर सासे लिडारखौ गासै बर' हारिनि रायजो राजाफ्रा पलिटिकेल केरियाराव स्टेन्ड जाजानो लुबैयो बा साबजायो आरो जायखौ बांसिन साबजानाय मोनो फैबाय थानाय 2025 BTC बिसायख'थियाव बेनोनो भटखौ होनानै देरहासार होनानै BTC गभर्नमेन्टखौ दानायाव हेफाजाब होबानो जाबाय बेखिनि बाथ्राखौ आं गासै बर' हारिनि रायजो राजाफोरनि सिमां गुरै खावलायनाय जाबाय खुलुमबाय जे बर' हारिनि जे बर' बिमानि बोडो शांति समझौते का लाभ सिर्फ आपको ही हुआ ऐसा नहीं है बोडो शांति समझौते ने कितने ही अन्य समझौते के लिए नए रास्ते खोले एक प्रकार से पूरे नॉर्थ ईस्ट में आपने शांति की ज्योत प्रज्वलित की है दोस्तों इन समझौतों की वजह से सिर्फ असम में ही ये आंकड़ा मैं फिर कहूंगा दिल्ली में बैठे बैठे महारथियों को पता नहीं होगा सिर्फ असम में ही 10,000 से ज्यादा युवाओं ने हथियार छोड़ा हिंसा का रास्ता छोड़ा है ये विकास की मुख्य धारा में वापस लौटे हैं किसी ने कल्पना नहीं की थी कि कार्बी एंगलोंग समझौता ब्रू रियांग समझौता LLFT त्रिपुरा समझौता ये सारी बातें एक दिन सच्चाई बन जाएगा